Hey guys, Khulumbai Minina आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय आरो बयनिसिमबो हैप्पी दिवाली ओमफ्राय नै दिनैहाय जोङो दिवालीयावहाय मा खालामो मा मायो दिनैनि ब्लगसा बेनो सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओंखारखांबाय नै दायो फुजानि रंगोली इदि बानायनो डेकोरेट खालामनो थाखाय बिबार लायनांगौ आरोना सो दुगैखांबाय आङो देलायखांबाय नै ओमफ्राय दिनैहाय आङो नै सालवार सारारा गानबाय आरोना गाइस नै आङो दिनै आउटफिटआ आंना सिगांनि शनि हल भिडिअ खालामनाया बेनि आरोना बिराद गोबावजों दिनैहाय गानबाय सो समायना नुदों नुवाखैथाय गोमो कालारजों कनसियास नुदों नामा थांसै दायो जोङो दहायनो खिथाखांखाबाय आङो बिबार लायनो थांसै गाइस बिबार साजायनांगौ नालाय फैदो माबा अखासो हाबाय जोंनाबो थालिर बिफां गायदों बिराद अखा हाबायलै नै फुजा होनो नैयावनो बिबारफोरखौ लांसै आरोना हैप्पी दिवाली गाइस ओमफ्राय दायो जोङो बिबार लांनोसै सोर नोंथांमोना आं बायदि रंगोली बानायनो रोङा ओमफ्राय मबाइलाव इउटुबाव नायै बानायगोन आरोना दायो बिबार बायनानै इउटुबावहाय नायै बानायगोन बेनोथ' बेनिफिटआ इउटुब माने इउटुब थानायनि आरोना इउटुबाव नायै बानायगोन नालाय बेसे कय लाङा कमर दिबि Please, kita kan udah barang aja. Moजां sih kemarin. Pisa kelang apa? Mam burza menai मा खोनासंलायलायनांगौ नामा ओमफ्राय आरो ভাঙিয়ে যাব চাগে 20টা বেলপাত 170 বেলপাত লাগিব না কি মালা ইমান ডাঙৰটো নালগে অলপ লাগে মাত্ৰ এনকে এক পাত্তা दायो जों बायखांबाय गाइस थांनोसै ओमफ्राय दा खालि जों प्रसाद बायनांगौ दङ आरोना प्रसाद बायखांबानो जोबबाय ना नोंनि गस्लायाव मा नांजोबखो सोलो बिबारनि नांबावजोब्बाय खारगोन ना खारा खारगोन मानो खारा चलो खाराखै माथो थुपुसुला सारसिगोन खोमा खाराखै मानि नांबावखैलै मुखे हाराखै माथो Man gelen gosla गाज्रि खालामना लाबाय गाज्रि खालामदों नै बिबार लांबाय बेयाव साजायनोसै एसे बिबार इदि होबाव फैयो इदि होनो गोसोमोन आं इदि ओइ नांला बिदिनो दोनदो हा जाबाय दा इदिनो apa cilun sih dayo फोथा बानायनायाव फोथा बानायगासिनो
लाफैनो खोमा फेनखौ खामथ'नोसैलां नै दायो जोङो गेन्दा फुलखौहाय नै बिदि माबा खालामनानै लानोसै आरोना रंग'लि बानायनायावहाय नांगौ नालाय नालेंखर हागासिनो सासेया आं आरो बिबार माबागासिनो आनैयाबो बिबार माबागासिनो फिनखौ होलाय गरम जादों नोंनियाव मा गोमो गोमो दंदेरफायोबा एसे खोनाबाय नों मारखौ जादोंमोन बुरजा जाबाय मा बानायगोन नोंलाय रंग'लि बानायगोन दायो जोङो रंग'लि बुरजा जाबाय आखाइ सायनायाव बुंदा बेनि थाखाय नांगौ बहुत ड्रयिं बाबा मा ड्रयिं सान नामा नङालै रोङा नालाय ओंखायनो आनैदों आंनो बाङाय जोंनिया गेन्जा गनायनो नागिरदों आरो न' ने बिदि आखिनो नागिरदों बेफोर आखिथाबबाय बिदि होनो नागिरदों आरो रोंला मानसिया रोंदोंब्ला र' ए हायाव लाबोदों होमबानो जासिगोन लाबो इयाव दोनबाय लाबो लोगियाव थैगोन ना थैयाब्रा थोगोन मानो थोआ जों rồi không mặc luôn phải này trên này đau cả đấy em 우리 바람 무섭어 이 보티 들이도 मा बानायनो दख'ना गानदो दं र' इ रंग'लिखौ बानायनो होआबा देलायखानाय माथो जानो दख'ना गानबोलाय इदिनो बानाय फुजा बावनायाबा मा खालामगोनलै बेखौला जाहैबाय इउटुबनिफ्राय नायनानै सोलोंनाय बुस्थु इउटुब नायनानै कृष्णचुरा बिफांनि बिलाइखौ जोङो दा बेलेग डिजाइन खालामनो नागिरदों दानिया मालाय खानायखौ मोजां खालामना लानो दोनथारलै साइसनि लाइट लगायदो होनाय नङा इयालाय इउटुबाव नुनाय गाइस साबेखे नांहैगोन आरो मन्दिरथिं इउटुबावनो नायनानै CS पास खालामनो मोनबाय खासे होमबा आंबो दा इउटुबावनो नुनानै होमबा रंग'लिखौ जायाखै होमबा बहुत आइडिया मोनोब्रा इउटुबाव नायनाबो जुदि मोजां गोसो होयोबा आइडिया मोनो बहुत दा आंनिखौथ' इउटुबाव नायनानै सोरबा बानायसिगोन ना नेक्स्ट इयाराव
बेस्ट जादों एकदम एक नम्बर जादों साथिजों नाबा सबसे मोजांसिन नुगोन दा किन्तु लाइटखौ खोमोरनांगोन आरो डिम लाइटफोरखौसो नांगौसिगोन जाबाय जाबाय इखि फैदो मानसि इखि फै जोंनि आरो हाथाइफोरा बलिउडनि एक्टरफोरनिबो दंबा आरो माहा हाबावनो मोजां नुदो दे किन्तु नै जा लावदुमदो आंदो जि खस्थ' खालामनानै फाइनाली रंगलिया कमप्लिट जाबाय एक्चुअली रंगलि माने रंजो बानायनाय जायासै बिबारनि रंगलि जाबाय आरो जोंना ना माबायदि नुदो गाइस कमेन्ट सेक्सनाव खिथा हरनो दाबाव नोंथांमोना नै बेयावबो साखि होबाय ओमफ्राय इदि बिबार होबाय ओमफ्राय इदि गेन्दा फुलदों इदि बानायबाय आरो ना गलाब बिबार होबावनायमोनबा साबसिन नुबावगौमोन आरो दायो लावदुमा थावखौ होगासिनो So guys, नै जोंना रंगलियाबो कमप्लिट जाबाय ओमफ्राय फुजा होनायावबो मा नांगौ आं सब जगारखौ खालामजोबना लाबाय ओमफ्राय दायो आंथ' दुगैखानायसो देलायखाखानायसो एसे देलायबावनोसै ओमफ्राय दख'ना गाननोसै ओमफ्राय फुजा होनोसै गाइस ओमफ्राय नोंथांमोननो फुल देखायजोबगोन मा डेक'रेट खालामदो एसेबां बाराबो नङा दा देखायबाय थागोनसै आं जोंनिया माने कामाख्या मन्दिराव थांनायाव फैसा मोनबोदोंमोन नालाय सिंनिफ्राय बेखौनो दोनना होनसै आरोना फैसा दोननायनि खोथा माने गाइस आङो जेब्ला लावदुमा आं आरो सोर सोर थांदोंमोन कामाख्या मन्दिराव फुजा हैनो थांनायाव माने पुजारिफोरा बुंदों आरोना जेनेबा बिदि रावबो बिदि मोनबोआ होननानै ओमफ्राय बै कामाख्या मानि बै सिंनिफ्रायनो फैसाखौ आंनो हरबाय आरोना पुजारिया ओमफ्राय बे फैसाखौ नोङो दोनबाय था दे होननानै बुंबाय आरो आंखौ ओमफ्राय रावनोबो बिदि हराखै ओमफ्राय जोंनो इदि हरबाय आरो ओमफ्राय जि खुसि जाबाय आं बेखायनो इखौ मन्दिरावहाय दोननानै लानोसै आरोना लाकि माने आंनि थाखाय लाक नालाय बेयो बेनि थाखायनो आं दोननानै लानोसै आरो गाइस नै जोंना फुजा होनाया जोबबाय नै जोंना नोंनि बुस्थुखौ बानथ' ओमफ्राय दायो आंहानो नै गाइस न'नि खना खनायावहाय सावबाय आरोना नै ओमफ्राय आरो नै इयावबो सावबाय नै धुनाखौनो जलायनो बावदोंमोन दे जलायदो दासो
Ombak aku video kono lana nondrunga. Angkau sudah sih mwjang lana ya. Nih guys, आङो लावदुमनो प्रसाद लाखाबाय आरोना. इ जाहैबाय पायक, ओमफ्राय थालिर प्रसाद, ten nih proses jadi deh. Bilang kamu kadang. Yang kamu buat saja. Di dalamnya. Hugin ram pada jalan jago pain sih serkena. Hubit halai di, saya kan nuyi jalan liang bensin dah. Saya pakai menjatuh sih mereka. Kau tahu? Dia lagi pakai apa salah? Ada bukan terku mana? Itu lah. Ada bukan macam. Mwjang. Ang sejak dulu sih. Ini aku menjadi sih mwjang saja. Kom jadi? Mana yang sana sana baru aku dibawa sih. Tasty he. Ayo udung kun jabai le. Boleh. Birat mwjang song deh. Susong yang song ni na? Iya, puja jawar kamu nasong mana kayak nanya song. Dah ni. Baru aku dibunuh nggak? Hey. Man mawa pun nggak? Jangan ya, berak gurung le guys, man bono. Pura pura. Berak gurung le, nanya song demen payo ga. Mbak, lalu dulu ni putak ni le, man mwjang pun ada, ngambang ni putak ni mah bisa pun ada. Biar mana pun ada, biar kapal gitu loh. Mana mwjang? Ngthang mà nó không nó cái này đó. Đặc là không nó rẻ. Oh, besok boleh. Hebat hebat nih lalu mang video ba. Nih guys, saya sekarang no kacibernya, neighbornya, proses ini gitu ada. Berang bicangun ku dincilah mana nangba bicangun apa nih comfortable saya macam mana. So, angin sini, tiba-tiba. Wah, bomalah kasut beli nih. Tenzar. Cover juga sih. Cover. Wah, lalu mau nih lah sampai. Masalah ibu perle, ang nanui full cari. Itu tangga, oh beda, cuma. Mana nih? Beda nani. Ini sengaja yang betul kenakan deh. Dari sengaja kusuk tangga sini guys, mau maaf tanya. Celucu. Ya teres sampai dar na teres ni prai pura Guwahati ni nazara kau nugun nwngthang mwna nei ilai nei ang lada nei solai nei bom futai nagi deh nah deh zoom kayau buri bahasa sindang wow. Ayo, ini marah. Nah, ini lah bom apa nak kita muka sudah. Ibar ni Diwali ya masa kali guys. Nah, lah, Guwahati ya. Pura Guwahati kan nuju guys ini pre. Muria. Horrible. Ay, kudu. Deh kudu. Lihat kawai thana mio deh. Ay. Dia mata dah pusing aku. Nanga. Ni. Kuru dah pusing mata. Rotang tu nanga. Angji uli bang. Makali. Wow guys. Ay kuru saja. Ada yang gila kan? Kau mana le?
गावगोन दे वाव इथिबाय खैथा गाव वाव लावदुमा खैथा होनदो 50 ता Woohoo! Hey guys, I don't know what So guys, ne अखा हानानै जोंना दिवालिया बम फुटायनाया बारा मोजां जायासै आरोना नङाबाथ' बिराद माने फुटायनाय जागौमोन अखायानो बोरैबा जेलेबदेब खालामनानै होबाय नोंथांमोननियाबोथ' बिदिनो जाखादों खोमा ना जोंनियावल' हादों गुवाहाटियावल' हादों ना मादों मिथिला आरो ओमफ्राय आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइस भिडिअखौहाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन स थेंक इउ स माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय